मुर्दाबाद। मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। দাদাগিৰি না চলিব। দাদাগিৰি না চলিব। मैया जानाखि मोनाबिलियाव बा हरनि 9थासो समायाव जोंनि 14 चिरां नन्दुवार ब्लक इउपिपिएल इयुथ सेलनि जानाखि अर्गानाइजिं सेक्रेटारि खर्गेश्वर सुत्रधर बिथांखौ मैया मोनाबिलियाव बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा फैनाया बा बुनाया बिराद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। मानो होननानै बुङोब्ला बिपिएफनि गाज्रि सरित्रफोरखौ गावसोरनो देखायनानै लानाय जादों आरो जों सानो बे खामानियावहाय गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना प्लेनिं दङमोन। बेवहाय आं सानो थाइखाझरा प्राइमारिनि दिनेश बसुमतारी आरो सेक्रेटारि जुमिदार बसुमतारी बिथांमोना सिङाव लोब्बा दङ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो थाइखाझरा प्राइमारियावहाय इयुथ सेलनि नामैहाय बिथांमोना मानसि गुन्दा बाहिनि दोनदों। बे गुन्दा बाहिनिनि थानाय जायगायावहायनो बिथांमोना लोङै जायै खालामो आरो बिथांमोना बिनिफ्रायनो लोङै जायै खालामनानै बिदिनो जोंनि मानसिफोरखौ मोना सानायाव लोगो मोनब्ला दंखि खालामनानै बिदिनो फैनो सेस्था खालामो। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों, बिथांमोना जेरैबायदि जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमानि सायाव, जोंनि ब्लकनि खर्गेश्वर सुत्रधरनि सोद्रोमानि सायाव जायनाखि आक्रमन खालामदों, बेखौहाय आं आपिल खालामो जे मिडियानि थ्रुदि जाहाथे माने बिथांमोना सास्ति मोनो आरो बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होयो, बेनि थाखाय आं खावलायबाय। दा थानाफ्राव माबाफोर होनो नागिरदों नामा? जोङो नैबेखौ जोङो डिसिसन लादों, जोंनि चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल इयुथ सेलनि जानानै जोङो बिथांखौ जानाखि इयुथ सेल बिथांनि बिपिएफनि मानसिफ्रा जेनाखि फैदों, बिनि सायाव जोङो थांनानै जोङो दा थानायावहाय रुनिकाटा पुलिस स्टेसनाव थांनानै जोङो केस हैगोन आरो बिथांनि सायाव जों एफआइआर खालामगोन। बेनि थाखायनो आसा खालामदों, बे एपिल खालामदों बिथां बेबायदि जाखांबाय नामा आरोबाव? सिगाङाव बिदि खालामनाय जायाखैमोन। मा होननानै बुङोब्ला जोङो एसे एनै जोंनि खोनानायाव एसे एनै साइडआव बिदि नांलायनाय खमलायनाय जादों आरो बिदिनो बिथांमोना लोङै जायै जोंनि मानसिफोरखौ लामा सामायाव लोगो मोनब्ला सोरजोंबा एसे एनै हेबलायनाय बा एसे एनै गाज्रि बाथ्रा सोंखारिलायनाय सिगांनिफ्राय एसे एनै जागासिनो दंखायोमोन। बे जागासिनो थानायनि थाखायनो जोङो जोंनि मानसिफोरखौ बुंदोंमोन जाहाथे माने जोङो खुनु गुबुनफोरजों दावराव दावसि खालामाजासे जोङो पार्टिनि स्ट्रेंथखौ लाखिनो, पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनो जों खामानि मावलांनांगोन। आरो बे खामानि मावलांनाया जोंनि इउपिपिएलनि थांखि हिसाबै जों बेखौनो थांखि लादों आरो जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा मालाबाबो बिदि गुबुनफोरजों खायजा खालामा आरो खालामलांनायबो नङा। मा खावलायहरगोन आरो बेनिफ्राय सान्थि भारतनि थाखाय? आरो बेनि थाखायनो आं खावलायदों जाहाथे माने बे जानाखि जानानै थांबाय बियो बेखौहाय बिपिएफनि जानाखि सोद्रोमा बिदि फैनायनि दारै बेखौ जों मिडियानि गेजेरजों आङो एपिल खालामनो नागिरो, जाहाथे माने बियो दुखि सास्ति मोनो। आरो लोगोसे जोङो आं आसा खालामदों जोंनि पार्टिखौबो, इउपिपिएलनि पार्टिखौबो जाहाथे माने बिदि मालाबा जाफाबाय थानायनिफ्राय सांग्रां जायो। आरो लोगोसे आं बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारियो, जाहाथे माने बिदि उनाव जाहाथे माने बिदि गाज्रि खामानिफोरखौ बिथांमोना मावा आरो बिदि गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव थायो। নমস্কাৰ। যোৱাকালি ৰাতি 9টা 9:30মান বজাত এই আমাৰ ভটিনানি বজাৰত দোকান খোলা আছিল। তাতে আমি তামোল খাব সোমাইছিলোঁ। মোৰ চখা আৰু মই, আমি দুজনে সোমাইছিলোঁ। তাত সোমাত এজন ল'ৰাই, বিপিএফৰ সদস্য, তাৰ নাম হৈছে কি দাউব মুছাহাৰী। দাউব মুছাহাৰীয়ে নাজানো ক'ৰ পৰা আহিছে ইমান ৰাতি, আহি কিনে গাড়ী ৰখি কিনে ডাইৰেক্ট মোক মাতি কিনে ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰিছে আৰু যধে মধে মোক মাৰে, মাৰপিট কৰে। তেখেতে মদ খাইছিল নেকি? খাইছে, খাইছিলে। সিহঁতে মদ খাইছিলে, খোৱা নাইতো নাজানো, কিন্তু সি ডাইৰেক্ট আহি মোক মাতি কিনে সি মোক ডাইৰেক্ট আক্ৰমণ কৰিছে আৰু মাৰি দিয়ে মোক। ইয়াতো মাৰিছে, ইয়াতো মাৰিছে গোটেই। হৈছে ক'ত মাৰিছে? এইটো 9টা 9:30মান বজাত। মানুহজন কোন গাঁৱৰ? মানুহটো আমাৰ গাঁৱৰে, পূব চালবাৰী পৰে, আমাৰ গাঁৱৰে হয়। সি আহি কিনে মোক মাৰি দিছে। আগতে এনেকুৱা চেষ্টা কৰিছিল নেকি মাৰিবৰ কাৰণে? আগতো এনেকুৱা নাছিলে, একোৱেই নাছিল তাৰ লগত। আমি একো নাছিল। অহ।